हेलो गाइसमोन नै न'आव जोंहा ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों माने सानसे सिगां बेरा बाथौ पुरा क्लियार खालामना लाग्रोजोब्बाय बिनि उनाव अखानायै गाबोन माने फुजा जागोन आरो ना ओंखाम गोरलैनि बेनिखायनो दा मोनसे भिडिअ बानायलायबाय आरो ना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर आरो भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनायबानो जाबाय ना बिदिबा आं भिडिअखौ देखायलांसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोब्बायानो लास्ट फाइनाल सफैबाय हास्लाबा बानायनाय जाबाय बाथौखौबो न' खाथिनि सानै मानसि लेंहरदेरनानै दुमबाय हारसिंथ' जाखाया मालाबाबो दा नैबेखौ आं दुमजेनबाय ओमफ्राय नै ओरै सानै मावगासिनो दा जोब्बायानो नै ओरै जोबफैबाय नैबे हास'गोन बेखौ हास'थ'वाखै सानसे लाखाबाय आरोना दिनै मथा मथि फुंनि 9:30 10टानिफ्राय औवा दानबाय सैबाय हास'बाय मथा मथि सानसेयानो लाबाय होनजायो बेखायनो ओरै खावसे थाबाय नैबे लामायावनो सैदों औवाखौ नै बेहाय सैबाय सिनखावबाय नै खावसे आग्लायनाया मथा मथि सानसेयानो लाबाय आरोना लोगोफोर नालांबाय थादो बिदिबा हानायखिनि देखायलांनो सेस्था खालामबावसै न'आव मानसि गैयाना हारसिं एसे ओंखायनो गामिनि न' खाथिनिखौनो मथा मथि फुङावनो जोङो जाया लोङा पुरा गोसो गोथारै दुगैनानै एकदमबारे गोसो होनानै दुमदों आरोना दिनैनि बे बाथौ दुमनाय खामानिखौ किसुमान मानसिफ्रा माने है जानानै दुमबाबो जायो मायो होनना बुङो खिन्थु जायो जायाखौ आं बुंनो थांला खिन्थु आंनि न'आव आं बिदि जाला लोंलाजों मावा आरोना लोगोफोर एकदमबारे जोङो फुरा खुगायाव जेबो ओंखाम गैया एकदमबारे उदै खालिनो जोङो दुमदों फुंनिफ्रायनो दुगैस्रां लोबस्रां नै बिसोरबो दासिमबो ओंखाम गैया नै रसा नांहाबबाय जों साथामबो एखेबारे फाला बदल मावलायो जाहैबाय जोङो गामियाव दा माबायदि नुदों कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर बाथौ दुमनायखौ मोजां जादोंना जायाखै समायदोंना समायाखै जानलो आं बारा मोनथिजोबला नैबेखौ मा होनथाय आंथ' बेखौ ओरैनो सारि दुमनाय होननानैसो बुंलाबायो मा होनथाय आं नामखौ मोनथिया दाबो मोजाङै ओमफ्राय फुजायाथ' गाबोनसो जाहैगोन नालाय लोगोफोर दिनै एडभान्स दुमखानाय जाबाय ओमफ्राय गाबोन नैबे खांख्ला बादा ना मा होनबावो बेखौ गायगोन नैबे बेरा नैबे खांख्ला बाथा ना मा होनो बेखौ ओरै सारि सारि गायनानै गाबोन समायबावगोन आरोना लोगोफोर
কেনে পূজায়ে তন্ত্র তুলসী নিষিদ্ধা রক্ত চন্দন রক্ত পুষ্পাবতং দেবান্তর প্রসিদ্ধং নদে এস গন্ধ ওম গণেশায় নমঃ এতং মুক্ত Nhang là bơ sao xì xiang. Tắm hết nè. Không này một mắt á. Pu lên lại. প্রসাদন পুষ্পাঞ্জলি ওম গং গণপতে নমঃ নমস্তে প্রসাদন পুষ্পাঞ্জলি ওম গং গণপতে নমঃ নমস্তে जाबाय दे थामब्रै जिरायदोलाय एसे गोलाव लादो सावदो सासे साव सावदो Thế là thế nữa à không thế Namika Wah, monaयाव माथो बिराद मोजां समायो लाइटजों दिनैसो सान्थि मोनबाय ओंखाम गोरलैनि फुजा होखांनानै फैयाखै गैया मानसियानो गैयानो दहाय गैयामोन